नंगौ BTC सरकारनि जिथु प्रमद बर' दैदेननाय सरकार बे सरकारनि मोनसे फ्लेगशिप स्किम आरो जाय फ्लेगशिप स्किमनि गेजेरजों दिनै फिसा जिथु आसनिफोरनि थाखाय दिनै बेयाव मावबिथांखि बा स्किम राननायखौ जोङो नैबे समाव नुनो मोननाय जादों नोंथांमोना नुगासिनो दं जिहेतु नैबे समाव आंनि केमेराफोरजों बिथाङा दिन्थिगासिनो दङ नैबे समाव दंफैयो आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 34 नं खालेंदुवार जालुकबारि सकआव आरो बे जालुकबारि सकआवनो दिनै अनसाय बिथांखि जिथु स्किम बे स्किमनि गेजेरजों गला दखान होनानै जाग्रा जिथु आइजोफोर बे आइजोफोरनि थाखाय दिनै बिटिआर सरकारा दिनै 5,000 रांनि मोनसे चेक राननानै होनायखौ जों नैबे समाव नुदों जिथु आं नैबे समाव मिथिनो नाजागोन जिथु मोनगिरि दङ बेयाव मुलाम्फा मोनगिरि बिथाङा मा बुङो सार नोंथाङा मा मावोमोन जिथु दिनै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दिनै 5,000 चेक मोनबाय जोंथ' ओरैनो न'खराव गरिबखा नालाय बिदिनो हाजिरा हुजिरा मावनानै जायो आरो बायदिसिना मैगं थाइगं मावनानै जायो दानि बे सरकारखौ जोङो जिबायदि आसनिखौ मोनदों जों जोबोद मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों जाहाथे इयुनावबो बेबायदिनो सरकारा मोजाङै मोजां दैदेनलांनो हाथों सोलिलांनो हाथों इयुनावबो गथ' गथाय बा फिसा फिसौनि थाखाय जाहाथे जों बेबायदि सुबिदाखौ मोनलाङो जों बेखौनो हास्थायबाय थायो आरो बेखौनो आङो बुंनानै न'खराव जोंहा ओरैनो दा जों 7 परियाल दङ गथ'फोरा दा फरायबाय थादों हासबेन्डआथ' जोंनिया गारि सालायोमोन सिगां ट्रेक्टर दायो सालायनायखौ बाद होथ'दों न'खरनि कन्डिसनाथ' जोङो एकदम हामा जोंनिया दिनै प्रमद बर' सरकारा बेबायदि बिथांखि लानायखौ बायदि स्किम लानायखौ जों मोजांखौनो मोनदों बेबायदि स्किमखौ जेनेबा जाहाथे गासैबो जों बायदि गरिब मानसिया जाहाथे दावगालांनायनि राहाखौ निस्सय जोङो बर' सारनिफ्राय जाहाथे जों सुबिदा मोनलाङो बेखौनो जों बुंनानै आं बेखिनिखौनो नंगौ बिथाङानो जाबाय जिथु मुलाम्फागिरि आरो बिथाङा बुंदों जिथु प्रमद बर' सरकार दैदेननाय जिथु सरकारा नैबे जिथु दिनै गोरिब थाखोनि जिथु आइजोफोरनो बेबायदि रां रानदों बे थारैनो बाख्नायथाव होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिगासिनो दं जिहेतु नैबे जोंनि सिगां फारसे जिथु दिनै बेयाव आइजोफोर माखासे गोबां जिरायनानै दङ बे आइजोफोरानो जाहैदों दिनै साहा गला बेबायदि लामा सामायाव बेबायदि होनानै जाग्रा आइजोफोर आरो दिनै बे आइजोफोरखौ दिनै गाव सुंदो एसे आगानसे दावगानायनि थांखिजों दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बेबायदि 5,000 रांनि चेक राननानै होनायखौ जोङो नैबे समाव नुनो मोननाय जादों दा नैबे समाव आं मिथिनो नाजाबावनि जिहेतु बेयाव सासे जिथु मुलाम्फागिरि दंबावो आरो बे मुलाम्फागिरिनिफ्राय आङो नैबे समाव माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजाबावनि जिहेतु दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै मोनफ्रोमबो बियाबाव बे अनसाय बिथांखिनि गेजेरजों जिथु रांनि चेक रानदों बे दा नैबे समाव आंजों दङ नैबे बियाबनिनो जिथु MCLA बिथां दिलीप कुमार बर' बिथांनिफ्राय आं माखासे बाथ्राखौ बे समाव मिथियो प्रमद बर' दैदेननाय सरकार जिथु फ्लेगशिप स्किम दिनै रानदों बे बिथिङाव बियाबनि जानानै गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय थाबाय जोंहा दिनै बिटिआर सरकार अर्थात जोंहा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय जोङो अनसाय बिथांखि बे मोनसे स्किम हिसाबै जोङो गोरिब गुन्द्रा रायजोनो जों होनाय जादों आंनि बिहाबाव दिनै 243 बेनिफिसारिनो जों होनो हादों आरो जोङो जाहाथे जोंनि जाय जोंहा फिसा दुखान होयो जायनोखि साहा फानो आरो इनि लोगोसे गोरिब गुन्द्रानोबो जों होनाय जादों नोंथांमोननो जाहाथे एसेबाबो जाहाथे मदद मोनो बिनि थाखाय मोनसे जोङो बे बिथांखिखौ होनाय बिनि अनगायैबो गोबां स्किमफोर दङ बै फैबाय थानाय माखासे स्किमफोरनि थाखाय नोंथांनि बियाबाव माबायदि प्रिपारेसन लागोन नोंथां दा जोंहा गोबां जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जों फोसावनाय जादों बेबायदिनो जोंहा पिक मिसना अलरेडि जोङो लन्च खालायबाय खिन्थु इमप्लिमेन्ट जों खालायनो हायाखै बिबो जाहाथे थाबैनो जों बे स्किमखौ इमप्लिमेन्ट खालायनाय जागोन आरो जोंहा बिटिआर हालामाव गोबां गोरिब गुन्द्रा न'खरफोरा दोङो आइजो माहारिया दोङो जाहाथे नोंथांमोना बै स्किमखौ मावनानै जाहाथे निजेनि आथिङाव गसंनो हायो न'खरखौ मोजाङै सामलायलांनो हायो आरो नोंथांमोननि गथ' गथायखौ जाहाथे फरायनाय बिथिङाव मदद होनो हायो बि थाखाय जोङो बै माने पिक मिशन बेबायदिनो हेन्डलुम मिशन गटारि मिशन गोबां जोङो माने फोसावदो आरो बेफोरो थाबैनो इमप्लिमेन्ट जासिगोन प्रमद बर' दैदेननाय सरकार दिनै 3 बोसोर आबुं जानायनि लामायाव बे 2 बोसोराव नोंथांमोननि जिथु रायजोनि थाखाय खामानि मावनाय बे खामानि मावनाया माबायदि जागोन नाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिआर सरकारनि गिबि थांखियानो जाहैबाय जोंहा भारत सरकारदो
प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि गोरोबथा जादों बे गोरोबथाखौ महर होनायानो जोंनि गिबि थांखि आरो जोंनि बे गोरोबथाफोरा दिनै महर मोननायनि लामा जोंहा बेबायदिनो जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङमोन जोङो मोनसे एडिशनेल डिस्ट्रिक्ट जों दाना लाबावबाय बेनो जाहैबाय तामुलपुर दा मोननै जोङो डिस्ट्रिक्ट जोंहा बैथि गहपुर तेजपुर बायदि जोङो मोननो थांगासिनो दङ अलरेडि नटिफिकेसन ओंखारखाबाय दा बिथिबो जोङो मोननै डिस्ट्रिक्ट दानो थांगासिनो दङ आरो जोङो नेक्स्ट जोंहा काउन्सिल इलेक्सनाव बिटिआर गोरोबथानि जि थांखि मथे जोंहा 54 जोंहा समष्टि जागोन आरो बेयाव जोङो दिनै गोख्रोङै जाहाथे बिटिआर ओनसोलखौ बिटिआर गोरोबथाखौ महर होनानै जौगाहोनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ आरो नंगौ भारतनि बिथोराव सबसे माने गोरिब गुन्द्रा थायो होनबा जोंनि बे ओनसोलावनो जोंनि थांखियानो जाहैबाय जाहाथे गोरिब गुन्द्रा न'खरफोरा जाहाथे जौगायो आरो जौगानाय जोङो थाखाय जोङो जाहाथे बिथांमोनखौ जाहाथे मोनसे थासारियाव जाहाथे खाबु होनो हायो आरो जों खाबु होनानै आरो न'खरखौबो जाहाथे मोजाङै बेंनो हायो आरो जोंहा जोंनि गथ' गथाय अर्थात जोंनि नेक्स्ट जेनेरेसननि जोंनि गथ'फोरा जाहाथे मोनसे खाबु मोननानै लानानै खामानि मावनो हायो बेफोर थांखिखौ लानानै जोङो गोबां आसनि लानाय जादों नंगौ नैबे बिथाङानो जाहैबाय 34 नं कालेंदुवार बिथां दिलीप कुमार बर' आरो बिथाङा बुंदों जिहेतु दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकार दिनै 3 बोसोर आबुं जाबाय आरो फैगौ 2 बोसोर जिबायदि बिथांखिफोर लादों बे बिथांखिया थारैनो सुबुं जौगानाय जागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो नैबे समाव आं सासे जिथु मुलाम्फागिरि दंबावो नैबे समाव आं बे मुलाम्फागिरिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ जों मिथिबावनो नाजाबावनो जिथु बिथांमोना নামটো আছে দক্ষিণ নলবাৰী টংলা তেওঁলোকে যিখিনি মানে আঁচনি দিছে তেওঁলোকে অশেষ ধন্যবাদ আৰু মোৰ এখন সৰু পাণ দোকান আছে পাণ দোকানখনৰ ল'ৰা ছোৱালী কিতাপ বহি কলম পেঞ্চিল এনেকুৱা আৰু সৰু সৰু খোৱা বস্তু আছে আৰু মই যাতে পইচাখিনি পালে তেওঁলৈ ধন্যবাদ পইচাখিনি পালে আৰু অলপ বস্তু উঠাই কিনে বিক্ৰী মোৰ ঘৰখন চলাবলৈ মোৰ ছোৱালী ফাৰ্ষ্ট ইয়াৰ আৰু ল'ৰাটো ক্লাছ 3 এইখিনি চলাবৰ কাৰণে মই ধন্যবাদ দিলোঁ नंगौ बिथाङाबो जिथु बिथाङा जाहैबाय नैबे पान दखान होनानै जाग्रा सासे मुलाम्फागिरि आरो बिथाङाबो बुंदों जिहेतु गावनि जिथु न'खराव थानाय जिथु खुदिया लोगोसे फैबाय थानाय समाव गावहा एसेबाबो जौगानायाव फैगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों नंगौ जिथु रायजोनि जानानै फैबाय रायजोनि थाखाय प्रमद बर' सरकारा बेबायदिनो रायजोनि जेब्ला होननानै नैबे समाव केमेरा फारसे बड'सानि जानानै सोरां सोरबाग्ला